खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै खुंनाय देग्लायनि 33 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ थांनाय 2 अक्ट'बर खालि बाक्सा जिल्लानि मसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवजेननाय जादोंमोन। बेनिनो 3थि सानाव बाक्सा जन एनि हिन्जावसाफोरनि जोलुर गेलेनायखौ किक अफ खालामनानै होयो मिरु एबसुनि बारग' आफादगिरि आरो बिटिआरनि CSBनि चेयारमेन डक्टर दीपक बसुमतारिया। बे 3थि सान जन एनि जोलुर बादायलायनायाव बाक्सा जननि 3थि साननि 1थि बादायलायनायाव क'क्राझार जिल्ला एबसु गवालपारा जिल्ला एबसु आरो 11 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। बेनिनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय अनसुला बर'आ बादायलायनायनि साबसिन बान्थाखौ मोननो हायो आरो बान्थाखौ गथायनानै होयो मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। आरो 3थि साननि 2थि बादायलायनायाव कामरुप मेट्र' एबसुआ चिरां जिल्ला एबसुखौ ट्राइ बेकाराव 2 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। बेनिनो कामरुप मेट्र' एबसुनिफ्राय सनातन रहांआ बादायलायनायनि साबसिन बान्थाखौ मोननो हायो आरो बान्थाखौ गथायनानै होयो बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि नृपेन चन्द्र बर'आ। बेनि अनगायैबो 3थि साननि 3थि आरो 1थि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायाव क'क्राझार जिल्ला एबसुआ चिरां जिल्ला एबसुखौ 8 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो आरो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय कृतिका हाज'वारिया बादायलायनायनि साबसिन बान्थाखौ मोननो हायो आरो बान्थाखौ मसलपुर फरायसालिमानि एसिस्टेन्ट प्रफेसार माइदांस्रि ब्रह्मआ गथायनानै होयो। गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमआ नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमआ धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमआ बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।